दावहा जेरैबो दावहा जेरावबो दावहा गासैबो थांना थानाय जिउआव अरायबो दावहाया सोलिबाय थादों रबार्ट चार्ल्स डार्विन बिथांमोनानो बुंलांदों जोंनि जिउआ मोनसे दावहा आरो बे बुहुमा बे अख्राङा मोनसे दावहाथिलि आरो बे दावहाथिलियाव जाय देरहागोन बै दावहायाव बिसोर थांनानै थानो हागोन आरो बेबायदि दावहाया जोबोर फिसा लेभेलनिफ्राय जोबोर स्मल स्केलनिफ्राय लानानै भेरि हिउज बा भेरि हिउज स्केलाव बे दावहाया सोलिबाय थायो दावहानि जेबो सिमा गैया दावहाया मोनसे डायनामिक जोंनि मोनफ्रोमबो स्टेपआवनो मोनफ्रोमबो आगानावनो दावहाया जागासिनो थायो आरो बेबायदिनो दावहा जोङो दासिम 2025 मायथाइयाव इलेक्सन फैगासिनो दङ जोंनि आसामाव आरो बै इलेक्सननि समाव माबायदि दावहा सोलिदों बेखौ नोंथांमोना नुबाय थादों BTC नि इलेक्सन फैगासिनो दङ बेनि थाखाय मा रोखोमनि दावहा जागासिनो थादों बेखौ नोंथांमोना नुगासिनो थादों स' बे जि दावहा ना बे दावहाया माब्लाबा ओरैबायदि गिलु बालुबो जायो बबेबा मोनसे हारिनि थाखाय आरो माब्लाबा बेयो जोबोर मोजांबो जायो बेबादिनो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB बिथांमोननि गेजेरावबो मोनसे कोल्ड वार सोलिनायखौ जों नुनो मोनदों बिथांमोना बे साननैसोआ माने थाबनो प्रेस कनफारेन्स बबेबा मिडियायाव स्टेटमेन्ट होनाय सोरनिबा हेंथा स्टेटमेन्ट होनाय माने बिथांमोननि गेजेराव मोनसे आलु दरसे माने गुब्रुबाय आरो बा बिथांमोननि गेजेराव मोनसे फिथाइ बेफ्रुग्रा फिथाइ माने बेफ्रुनानै होदों आरो बै बेफ्रुना होनायनि थाखाय मा जादों बियो बिनि डिमेरिट्स गोरोन्थि केरेक्टार गासैखौबो बिखौ माने जावनो हमदों आरो माने ओरैबायदि जादों जाथाया माने घोर शत्रु रावण बध विभीषण नङा होमबा थिग बेनो जादों बिथांमोननि गेजेराव सासे दैदेनगिरि बिथाङा जेनेरेल सेक्रेटारिमोन गाहाय नेहाथारिमोन बिथांनि मुङा जाबाय दानसोरां नार्जारी जेब्ला दानसोरां नार्जारीनि बिथांमोना बुंनाय बायदिब्ला प्रेस कनफारेन्सनि थ्रुयै बिथांमोना बुंनाय बायदिब्ला दानसोरां नार्जारीया गावसोरनि जि आफाद बे आफादनि रुल्स रेगुलेशन बा जि आइडियोलॉजी बे आइडियोलॉजीखौ फल' खालामाखै बिसोरो गावसोरनि गेजेराव जि आइडियोलॉजी लाखिनांगौमोन जा रोखोमै थांनांगौमोन सावरायनाय बा बेबायदि रायलाय हलायनि गेजेरजों थांनांगौमोन बेबायदि थाङालासिनो हारसिं बियो बे नियमफोरखौ सेफायनानै खामानि मावदों बेबायदि माखासे एलिगेशन आरो बेनि थाखायनो फिन बिबानफोरखौ रिसाफल खालामनानै बिथांखौ एग्जिकिउटिभ मेम्बाराव लाबोफिनदों जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय स' बेबो साननो गोनां माने GS निफ्राय बोख्लायनानै एग्जिकिउटिभ मेम्बाराव लाबोफिननाय मा सिस्टेमनि बिथांमोननि नियमा आंथ' मिथिया जेनेरेलि गुबुन आफादफोराव मा खालामो सासे बिबानगिरिखौ मा खालामो गोजौथिं दैखोहरनानै बा एडभाइजार बेबायदि खालामनानै माने साइड खालामो नाथाय बिथांमोननिया मा बेखौ लाखिनायाथ' लाखिदों नाथाय मा जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय डाइरेक्ट बहा लाबोदों एग्जिकिउटिभ मेम्बाराव लाखिदों जानो हागौ बिथांमोननि सिस्टेम बेबायदि आं मिथिया जियानो जाया मानो बिथांमोननि गेजेराव बेबायदि जाथायनि थाखाय बै दानसोरां नार्जारी नामनि सुबुङा माने बिथाङाबोथ' NDFBआनो बिथाङा मा एसे दुखु मोनबाय खोमा बेनिखायनो स्टेटमेन्ट होगारबाय बिथाङा आरो बे स्टेटमेन्टनि रिएक्शन हिसाबै आरोबाव फिन रिएक्शन फैबाय दैट मिन्स रिएक्शन एन्ड रिएक्शन एक्शन फार्स्ट एक्शन जादोंमोन बिनि उनाव रिएक्शन जाबाय फिन रिएक्शन जाबाय फिन रिएक्शन जाबाय रिएक्शननि दावहा माने दानसोरां नार्जारीया गावखौ बिबाननिफ्राय बोख्लायजानानै इसेथ' लाजिनाय मोनबाय नङा होमबा एसे दुखु नांबाय खोमा बेनिखायनो बिथाङाबो बुंबाय बिथांमोना बे बाथ्राखौ गावसोरनि गेजेराव सेटेलबो खालामनो हागौमोन बिथांमोना प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों बुंनाय बादिब्ला बिथांनो लाइजाम हरदोंमोन बिथाङा एटेन्ड जाया बबेबा इम्पर्टेन्ट मिटिंआव एटेन्ड जाया मुंख्लं सान फालिनायावबो एटेन्ड जायाखैनो स' बेबायदि गोबां बिथिङाव बियो हारसिं खामानि मावदों बबेबा इम्पर्टेन्ट मिटिंआव बियो एटेन्डखौनो जाया बिनिखायनो बाध्य जानानै माने एग्जिकिउटिभ टीमा बा गावसोरनि आफादा बाध्य जानानै बेखौ बिबाननिफ्राय बोख्लायनो गोनां जादों आरो बेजों सानैसो गथ'फोर दङ दैट मिन्स NDFB केडारफोर दङ एक्स NDFB दासिम दानसोरां नार्जारी नामनि सुबुङा माने दुखु मोनदों आरो बिसोरनिफ्राय गावस्रानानै UPPL जों लोगो जानानै लैहोर होनाय सासे नोंथांमोनाथ' लैहोर नामखौ खोनाखादों बै लैहोर होनाय बिथांखौ बुदोंमोन जाहैबाय बेफोरखौबो एलिगेशन लागायबाय जौ लोंनायनि बाथ्रा बुंदों बहाबा जौ लोंनानै थांनो हायैनि बाथ्रा बुंदों स' बायदिसिना बेबायदि केरेक्टारावबो मा खालामदों एयार स्ट्राइक खालामदों माने दानसोरां नार्जारीनि आखल आखुआवबो एयार स्ट्राइक खालामदों टटेलि पलिटिक्स बायदि नांदों आरो बाथ्राखौ पलिटिकेल बायदि नांदों जिहेतु राजखान्थिनि सम फैबाय बेनिखायनो जायफोर सुबुङा इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनि आदर्शजों थायाखै
जायफोरा इउपिपिएल नि आदर्शजों थांदों बिथांमोननि बादिब्ला बेखौ एसे लासै माने साइड खालामनो नाजादों खोमा आं बेबायदि सानगोन माने साननो गोनां बिसय जाहैबाय जोंनि जेसेबां जि आफाद दं संगठन दं फिसायानो जा गेदेरानो जा गासैयावबो मा जायो खालि टुक्रा जानायनि मोनसे कालचारा आगोलनिफ्रायनो दं आरो जेसेबां इन्टारनेल जाथाय जादों बै इन्टारनेल जाथायफोरा ससियेल मिडियायाव फैयालासिनो बेयो जुदि आन्डारग्राउन्डआवनो थानायमोनब्ला रावबो मिथिनाय नंलामोन दा मिथिबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडेफबिनि गेजेरावबो माने माबा मोनसे हाबदों जाहैबाय आरो माबा मोनसे हाबदों जाय बिसोरखौ टुक्रा जादों बेबायदि आं बुंनांसिगोन मा हाबदों बोरै हाबदों सोर हाबदों सोरनि मा इनस्टिगेसन सोरनि मा बेवहाय फाव फान्दायनाय दं कनस्पिरेसन दं ना दं ना गैया बेखौथ' बुंनो हालिया नाथाय बेबायदि माबा मोनसे नुदों आरो बिथांमोननि गेजेराव स' बिदिब्ला फ्रेन्ड्स नोंथांमोना मा सानो जोंनि जेसेबां जि माबा मोनसे संगठन बानाया मानो माबा मोनसे बेबायदि मोनसे आफाद टाइपनि मुवा बानाया मानो बेवहाय माने टुक्रा थाबनो जायो आरो माने बे मोनसे नेचार हेबिट कालचार जाबाय नामा जोंनि हारिनि नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि आइडियाखौ एसे बुंदो दानसोरां नार्जारिया थारैनो जायबायदि खामानि मावदों बिथाङाबो बुंनानै लादों माने आं सोदोबखौ बुंदों बिथाङा आंसो मावदों आंनि समावनो गासैबो लग' बानायदों बायदिसिना बानायदों बेफोरखौ आं होनना बुंना लानायखौबो बेखौबो एटाक खालामदों आरो माने आं होनना मानो बुंखो जों होनना बुंनांगौमोन हारसिंथ' मावनो हाया स' बेबायदि फिसा बाथ्राफोराबो प्रेस कनफारेन्सआव ओंखारदों जाहैबाय बेनिखायनो दा नुदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडेफबिनि थासारियाबो एसे माने इन्टारनेलि माने क्लेश बेखौ बुंगोन आरो बै इन्टारनेल क्लेशआ मोगथाङाव आंनि बादिबा नुजानामोन नाथाय बिथांमोना नुजानानै लाजोब्बाय दाथ' मा जागोन दिनै बिथांमोना प्रेस कनफारेन्स होदो दसे उनावनो बा गाबोनफोरनो दानसोरां नार्जारियाबो थारैनो निउस मिडियायाव फैगोन बा बबेबा मिडियानि गेजेरजों बबेबा चेनेलनि गेजेरजों बेबो बुंखासिगोन माने मा ससियेल मिडिया वार जालायबाय थासिगोन लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय बापनि दावहाया माबायदि लोगोफोर पलिटिक्सनि जि उखैनाय राजखान्थिनि जि उखैनाय बबेबा गादियाव जिरायनो लुबैनायनि जि उखैनाय आरो जि रां बै रांनि जि लब बा राङा मानसिखौ माबायदि दैदेनो माबायदि बबेबा मोनसे बिबारनि थाखाय बबेबा मोनसे सियारनि मासिनि थाखाय मानसिफोरा माबायदि गोरोन्थि लामाजों थाङो आरो बै गोरोन्थि लामाजों थांनायनि थाखाय माबायदि दावराव दावसि जायो समाजनि गेजेराव नोंथाङा थारैनो आइडिया मोनदों जानांगौ आरो बेबादि जाथायानो गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि गेजेराव जाबोगासिनो थादों आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडेफबि बिथांमोनाबो बेनि जेबो बारगा जायाखै जानांगौ बिथांमोना मोनसे समाव थिग थारैनो दंमोन नाथाय जेब्ला प्रलभन जायखौ जों प्रलभन होनना बुङो बै प्रलभन मोनबाय खोमा बहाबा माबा मोनसे एडभान्टेज नुहरबाय खोमा जानांगौ बेनि थाखायनो बेबायदि जाबाय खोमा आं बेबायदि बुंगोन नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि आइडियाखौ नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय दानसोरां नार्जारिया गोरोन्थि ना गुबुनफोरा गोरोन्थि बिसोरनि गेजेराव थारैनो मानो बेबायदि जाखो बे मानो मोगथाङाव फैखो बेवहाय मा पलिटिक्स दङ बेखौथ' आं पलिटिक्सआनो होनगोन बेवहाय मा रोखोमनि पलिटिक्स दङ नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरदो स' दानसोरां नार्जारि बिथांनि थासारिया थारैनो इमेजआ बेसेबां मोजाङै थागोन बेखौथ' मिथिला आरो मोनसे आइडिया खालामनो हायो बेवहाय लैहोरनि बाथ्रा बुंदों इउपिपिएल जों लोगो नांनानै बे बाथ्राया थारैनो दानसोरां नार्जारिनि खर'आवथ' थिर बादि हाबहैखाबाय बिनिखायनो बिबो माबा मोनसे रिएक्सन होसिगोन सोरनिबा डिमेरिट्स मेरिट्स केरेक्टारनि बाथ्रा बुंखासिगोन दा स' बेबायदिनो गावनि केरेक्टारखौनो फोसावजोबना लाबाय थायोबा मा जागोन बेफोर बाथ्राफोरा गावसोरनि गेजेराव इन्टारनेलि जायोमोनबा थारैनो बिदिब्ला बुजिबाय लोगोफोर एनडेफबि बिथांमोननि गेजेराव मा जादों मा जायाखै नोंथांमोना आइडिया खालामनो हाबाय जानांगौ थारैनो बे गासैबो इग'नि दावहा बापनि दावहा मासिनि दावहा प्रलभननि दावहा गोबां रोखोमनि बेवहाय हाबसोनानै दङ सोरबा पार्टिया मा थिग सोरखौबा बेबायदि बुरखायनानै लांबाय खोमा बेबायदिबो बुंनो हायो बा माबा मोनसे धोन सम्पति मोनदों खोमा बेबायदिबो जानो हागौ कुचबि जिखुनु जानो हागौ आरो मोनसेबो नङाबो जानो हागौ बेफोर सब गासैबो मोनसे साननायसो आइडियासो नाथाय माबा मोनसेथ' दङ नङाबा बेबायदि लंकायाव अरनाङा स' लंकायावथ' अरनांबाय नङा होमबा आरो अरनांबाय नालाय सोरबा सोरखौबा दाय होखासिगोन आरो बे दायनि थाखायनो दिनै दानसोरां नार्जारिया जिएसनिफ्राय डाइरेक्ट एक्जिकिउटिभ मेम्बाराव फैबाय खोमा बेबादि जेरावबो एयार स्ट्राइक सोलिबाय थादों आथिखालाव जोंनि आफादफोराव थेंक इउ